लोगोफोर बेदर हांनाय जानो नागिरदों नै सावनो नागिरदों अर जरायनासो नांगौब्रा अर जरायगासिनो नै ओइ नै सासेया सेलफि लागासिनो सेलफिस नामा नै बिथाङाबो नुवाखै पस्ट होलायबावोसो नुवाखै आखाइबो गदारा इथिंबो नै बरिया दं आरोना दा खोन्थाथ'आ नोंसोरनो अमा बेदरखौ दा हांनायखौसो खोन्थागोन आरोना नै एलायनायाव साफा जालायलायनाय आरोना नै बरिया जोबनायनि बेदर फ्राय हांनानै जालांसै आरो नै उखुन्दै खुरबाय आरोना बोरो बेदरा बोरो बिसोरलाय आरो मासो खालामबाय थाखो बिसोरबो नामायदोंसो नामा नै सामब्राम बादाम गोजास्ला आरो बियो ना बादाम नै अमा बेदर अर गुर ओंखाम उखैनाया हामथारला अमा बेदरखौ सावना जानोसै अराव देन्जार जोंखादों आरो दंबावोसो नै प्लास्टिकसे नै दंबावोसो बरिया फानलु दोङो नै मस्ला दुन्दियाबो दङ आरोना दुन्दिया बेखौ बिदि हमना सावबाय थानो हागोन ओमफ्राय नै बेयाव बुस्थु नांगौमोन ना होग्रा थिं होग्रा नांगौमोन माबाबो जागौमोन गन खेबसाफ्रा दाननायबा ओरै लानाय ओरै गन खेबसाबो जागोन मोनाहां जाबाय आरोना नै आरो 5 घन्टा लाबावगोन हमग्राया देन्जार बनायना लादों थान्दाखाय बिदि हमदों आरो मोनसे नांबावगौमोन मोनसे बरिया गोजां बोथोरनि बेदर सावजागोन गोजां बोथोरनि बावसो नै एवनानै बनानै दोननाय सुंथा अमाबाबो जासिगोन ini nggak boleh nol upaya nggak hoise daiba मोजां जाबाय आरोना हारसिंनो मोनबाय थासिगोन बियो सिन्था गैला बरिया जाबाय आरोना नै गोजा जाथावथावनो ओंखाम उखैनाय बादामखौ जागारनोसै बादाम जासुलाय मानसिफ्रानो दैबो सेरसे जाबाय इथिंनिया सेलफिस लालायखायो जास्ला नुखायो जास्लाला इउटुबार फैदों रायजोफोर नै इउटुबारा माबायदि थगायदों आरोना थगायो बियो थगायो नोगोद बुरा उदै फेरलाला जालायलायनाय जायो आरोना बिसोर दारियाबो माबायदि गेद्दा गिदियानो जाखायो दारिया बिथांनि बेबायदि खालामना लादो नै थांबायबो आरो नै बेयाव सासे दङ इथिं दङ आरोना ओमफ्राय नै जों हौवानिफ्रायसो फैदोंमोन आरोना दिनै जोबनायखाय हौवानिफ्राय डाइरेक्ट हाजोजोंहाय फैदों हाजोजों फैनानै दायो जों नै बेयाव गामि मोनहाङाव हाजो दं आरोना हाजो लामा बेयाव साफा लांदां दोङो बेयाव जों बेदर लाबोनानै मा सावजादों आरोना ओंखाम उखैनायजों लोगोसे मा बेदर सावजादों आरोना ओमफ्राय नै गारिया बेनो आरोना जोंनिया बेयाव लाखिबाय ओमफ्राय दा बेदराथ' मोनहां जाबाय आरोना माखासे
ओमफ्राय दा नै बिथिं गारि फैदों आरोना बे लामाया बहुद मोजां आरोना जेनिबो कमप्लेन गैया आरोना फाय लामा आरोना नोंथांमोना जुदि बिथिं फैयाखैब्ला जोंनिथिं फैयाखैब्ला फैनो हागोन आरोना नैबे सिकारिडाङा मालबाद ना बिथिं फैबानो जाबाय आरोना रुपा रड बिथिं फैबानो जाबाय डाइरेक्ट टावां सहैयो आरोना ओमफ्राय दा जायगा बनायनानै पुरा जानो हागोन नै होजोबबाय सावबोला माहायलु जायो मिथिखायो सेरनै लाबोनायमोन गैया दायो फिसाल' जाबाय आरोना सावनानै मेजेमा गजोबबाय गोमाबोबायसोदां माखासे दा लायबावनोसै लस जाबाय आरोना सेरबा लायबावदो सेरबा गारिजों सेरबा लायबावदो बे जोंनि गामि खाथियावनो मोनगोन दै लोंग्रायाबो खिनायाव लांग्रासो नै जोंना अमा सावग्रा पार्टिफोरा बेनो आरोना बिसाङानो ओमफ्राय दा अमा सावग्राया बेनो ओमफ्राय नै एसेबो दङ आरोना लान्थि बावसो अमा सावग्रायानो लान्थि आरोना ओमफ्राय नै बिथिं दुन्दिया आरि सामब्राम आरि हागासिनो ओमफ्राय ओरै फैयै नै बेदर हांबाय नुदों दा नै बेदर हांनाया माबायदि बरिया आथिं सासे दं आरोना खावब'आव मोख्रा बायदि जिरायना आरोना ओमफ्राय नै बिथिं मोख्रा बायदि खावब'आव जिरायना दं आरोना माबा जाखुमादोंसो नामाथाय मिथिला आरो बिथिं नै आरोना नै बिथिं दङ नै जाखुमादोंसो नामादोंसो मिथिला आरोना फाइनालि नै ओरैबो दं ना बरिया अमा हांदों आरो नै बरिया अराबो बरिया हिटनो बिथिं बरिया एसेनोसै आरोना नायलांबाय था आरोना जानायफोरखौबो सिखा दाङा मोनबाय